औ आङो दिनै बे फिसाजोनि जोनोम सानाव ओरैनो जानानै लोंनानै फोजोबस्लायस्लाय गामिनि जिथुनिखि सुबुंफोर दङ माखासे आइजोफोर आं बिथांमोननो अननानै आंनि गोसोजों अननानै आं होदों आरो आंनि खुसिदों। दायो जोंहा फिसाजोआ 21 बोसोर जाबाय कमप्लिट। थांनाय बारावथ' नोंथाङा जिथु ब्लेंकेट रानदोंमोन नाथाय बे बाराव दख'ना राननानै बिनि उद्देश्यआ मा? थांनाय बोसोराव सिगांफोर बोसोराव आं ब्लेंकेट होबाय ओमफ्राय एबाराव आं मोनसेखौनो होआ साननानै एबाराव आरो बेलेग सिन्था धारा खालामनानै आं दख'नाखौ होनो आखायाव लादों आरो। बेसेबांसो होनाय जादों? 100 जन सुबुंफोरनि थाखाय होनाय जादों। बबे गामिनि आरो बबे गामिया प्राय जोंनि भैरबकुन्द एरियानिनो आंग्राजुलि आरो बे तिनालिनि साखाथि खाला आरो दा नै सोमलिगुरि रौता साइडनिबो सानै साथामसो फैदों साबासो। दा जों नुदों जिथु राजखान्थिगिरिफ्रासो बेबायदि अनसुंथायारि रानो नाथाय नोंथाङा दिनै बेयाव बेक्तिगत राननायनि आन्दोआव माबाफोर दं नामा? औ निस्सय बियो माने जाय मानसिया गोसोजों माने अननाय थायो अननाय होनो हायो बे अननाय गोनां मानसिया हायो आरो होनो नङाबाथ' बेखौ जेसेबां क्रौरपति थाखा थाबाबो होनो हाया। जाय माने गोसोआ गुरै बे मानसिया होनो हायो आरो। माबायदि थाखोनि मानसिफोरनो होनाय जादों? थाखोखौ माने गैयिबो दं आरो मेडेलबो दं। आं गासैनिबो माने बासियाजासे होदों आरो। नोंनि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन? आं बेखौ नागारा फैगौ बोसोरफ्राव गासै बोसोरावबो आं होनो थाखाय माने रेडि आरो प्रत्येक बोसोरखौ आं केन्सेल खालामला दायो डाइरेक्टलि आं बोसोरथाम जाबाय बेबायदि मिडियानि गेजेरजों होनाया ओमफ्राय बिनि सिगांफ्रावथ' आं होखायोमोन बेखौ नुनाय जायामोन ओमफ्राय दायोथ' प्राय नुयो आरो गोबां आं नुहोदों आरो। मोजां मोनदों। खनबेसे मोनखो मा मोनखो? माने देग्लायसो फार्स्ट आरो। नोङो औ बहानिफ्राय फैदों? आङो जामुगुरि। मा होनगोन दा जिसुआ बाग्लारिखौ नोंनिफ्राय मा थागोन? जिसुआ बाग्लारिनि साबायखर थाबाय बिदि होनायनि थाखाय। सिगाङाव बिदि मोनफेरदोंना मोनफेराखै? आं सिगाङाव माने गामियाव गैयामोन नालाय बेनिखाय देग्लायसो फार्स्ट आरो। गोजोन्थों मोजां मोनदों। दख'ना बा मेख्ला मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ? माने बे जावाय जिसुआ माने बोसोरथाम जाबाय देग्लाय आरो दख'ना होदों आरो थांनाय बोसोरफोराव माबा होबाय बेंग्लेट होबाय ओमफ्राय देग्लाय दख'ना होबाय ओमफ्राय आरो बै बोसोरसेयाव मा होनो बावलायलांबाय आं दा बेनिखायनो जावाय जिसु बोसोरथाम जाबाय आरो बे आबै फिसानि थाखाय देग्लाय माने बे गोजोननायखौ गाव हारसिं लायाखै माने बयनोबो होदों। जोंबो धन्यबाद होनो गोनां जावायखौबो बे आबै फिसाखौबो फरायगासिनो बेनोसै आरो। माबायदि मोनदों गोसोखौ? मोजां मोनदों। औ बिदिनो होबाय थाथों बोसोरे बोसोरे बुरि बुरिफोरनो अननानै। खैबार मोनखो आबैया? मा मा मोनखो? कम्बल मोनबाय बोसोरसे खालि आमब्रिनि दा दख'ना। बिनि सिगां मोनथ'वाखै। खननै जाबाय? औ खननै जाबाय। मोजां मोनदों आरो ना? मोजाङैनो सोलिथों जेबो नङा। फिसाफोरनि फरायनाय आरो। दा बे आदा जिसुखौ मा होनगोन? हा? जिसुखौ मालिकखौ दा होनायखौ? आयं होनो आङो। आयं। मा बुङो बेनि सायाव? हा? माबायदि? बेबो गोजोनथोंसै माथो खालामबावनो जि गोसोआव सानदों बेखौ होबाय आरो बेबो। दे। मोजां मोनदों। दानो फार्स्ट आरो फार्स्ट टाइम कुसुबिल दख'ना मोनबाय खुसि मोनदों। बायनांगौमोन बेसे थांगौमोन? दिनै नैबे समाव आदा जिसुआ जोंनो लागै बेसा दख'ना होदों अननानै बेयो बोसोरथाम जाबाय जोंनो होबाय थादों। बोसोरसेयाव जोंनो ब्लेंकेट होदों आरो बेलेग बोसोरफोराव बेसानो गुबुनफोरनो बिसिना बायदिसिना साइकेल बायदिसिना होदों आरो देग्लाय बोसोरावबो बियो फिसाजोनि बार्थडेनि मुङै बेसा जोंनि लागै दख'ना होदों बिनि थाखाय आदाखौ धन्यबाद होदों आरो जों बिराद गोजोननाय मोन्दों।